खुलुमबाय नोंथांमोनखौ गोसो गोथारै बरायबाय। दिनै 19 नभेम्बर 2020 बिस्थिबार माखासे मोजां गाज्रि आरो फिसा गेदेर खौरांफोरखौ फारि फारि मिथिनानै लानि। वेस्ट बेंगलनि चिफ मिनिस्टार ममता बेनार्जीआ बिथां नरेन्द्र मदिनियाव नेताजी सुभाष चन्द्र बसनि बार्थडेनि सानखालि जानुवारि 23 खौ नेशनेल हलिडे खालामनायनि बागै माखासे खोथा सोंदों। मिरु सरकारखौ नेताजी सुभाष चन्द्र बसनि बार्थडेनि सानखालि बन्द गासैबो भारतखौनो हलिडे खालामजानो लुगैदों। जम्मु एन्ड काश्मीरनि पुलवामानि काक'पारा सकआव मैयाहाय माखासे उदखारिफोरा ग्रेनेड बमा गारना हरदों आरो बे जाथायाव गासै 19 जनसो सुबुंफोरा गोब्राब जखम जादों। उदखारिफोरा ग्रेनेड बमाखौ CRPFनि गारियावसो गारनो नागिरदोंमोन, नाथाय गोरोन्थियाव टारगेटआ फेलें जानानै लामायावसो गोलैदों होननानै CRPFनि जवानफोरा बुंदों। जोबोद दुखुनांथाव जाथाय मैयाहाय जादों बुधबारखालि। वेस्ट बेंगलनि गभर्नर जगदीप धनखड़आ ममता बेनार्जीनि गभर्नमेन्टखौ राजखान्थिनि थाखाय बुथारलायबाय थानाय जाथायखौ नोजोर होनानै सोंखारिदों। वेस्ट बेंगलाव BJPनि खामानि मावग्राफोरखौ TMC एबा कंग्रेस हान्जानि खामानि मावग्राफोरा बुथारगासिनो दङ। दा बेनिखायनो गभर्नर बिथाङा वेस्ट बेंगलनि गभर्नमेन्ट जायबा ममता बेनार्जीनि गभर्नमेन्ट, बै गभर्नमेन्टखौ रागा जोंदों। गवानि बारग' गभर्नर मृदुला सिन्हा बिथाङा 67 बोसोराव मैयाहाय बुधबारखालि जोबथा हां बोबाय। बिथाङा BJPनि जानानैबो खामानि मावदोंमोन। बिथांनि थैनायाव BJPनि लिडारफ्रा दुखु मोनदों आरो बिथांनि आत्माखौ सान्थियै थानांगौनि आरज गाबहरनाय जादों। वेस्ट बेंगलनि कच बिहार जिल्लायाव सासे BJPनि खामानि मावग्राखौ बुथारदों। खौराङाव फोसावनाय बायदिब्ला TMCनि केडारफ्रा बुथारदों होननानै फोसावनाय जादों। दा बे जाथायखौ लानानै वेस्ट बेंगलाव आरोबाव गिलु बालु आरो गरम गरम थासारि सोमजिनो हमदों। TMC माने कंग्रेस हान्जा एबा ममता बेनार्जीनि हान्जा। कार्बि आंलं अट'नमास काउन्सिलाव डाइरेक्ट मिरु सरकारनिफ्राय फान्डिंआ फैसिगोन होनना बिथां तुलिराम रंहांआ मैयाहाय फोसावदों। कार्बि आंलं जिल्लायाव रां रुफा आरो मिरु सरकारनि गासैबो बिथांखिफोरा थोंजोङै फैसिगोन। जोबोर मोजां खौरां कार्बि आंलं जिल्लानि थाखाय। आसामनि टिवा अट'नमास काउन्सिलनि बिसायख'थियाबो दिसेम्बर दाननि 17 अक्ट'आव जासिगोन होनना आसामनि बिसायख'थि आय'गआ मैयाहाय फोसावदों। सामब्राम गुफुर, सामब्राम गोजा आरो ब्रक'लिं मैगंनि बेसेना बे दान मोननैनि गेजेराव बांसिनै बारायनो हागौ होननानै मिथिहोनाय जादों। फारसेथिं गय फिथाइ, गय बोराइफोरनि बेसेनखौबो बारायनायखौ नुनो मोनगासिनो दङ। बे दानाव सोरबाफोर हिमाचल प्रदेश थांनो नागिरदोंब्ला प्लेनिंखौ केन्सेल खालामथ'दो, मानोना हिमाचलाव बांद्राय बरफ गोलैनायनि थाखाय दावबायारिफोरनि थाखाय बन्द खालामना दोनदों। दा बेनिखायनो नोंथांमोना जुदि हिमाचल प्रदेशआव दावबायनो गोसो दंब्ला प्लेनिं खालामदोंब्ला दोनथ'बानो जाबाय। कंग्रेस हान्जानि बारग' आफादगिरि राहुल गान्धीआ हादोरनि रांखान्थिनि थामोनथायखौ लानानै नरेन्द्र मदि दैदेननाय मिरु सरकारखौ नोजोर होनानै सोंखारिदों। हादोरनि बेंक आरो GDPआ खैफोदाव गोलैना थानायखौ नोजोर होनानै बिथाङा सोंखारिनो खाबु मोनदों। लोगोफोर, दिनैनि बेलासिनि रादाबफोरा बेखिनिल'मोन। जुदि नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ मोजां मोनदों अब्ला भिडिअखौ शेयार खालाम। नोंथांनि लोगोनो वाट्सएपआवनो जा फेसबुकआवनो जा जेरावबो जेखिबो शेयार खालाम।